रेडि जाबाय गाइसमोन। नै बेलागुर सावसिगोन, नायलांबाय थादो भिडिअखौ। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना लादो, बेल आइकनखौ थुना लादो, नोंथांनिसिम गोदान गोदान भिडिअ होबा नटिफिकेसन सहैनाय बायदि। भिडिअखौ बेसेबां हायो एसेबां शेयार खालामना होदो लोगोफोर। आथिं सुदों। सोरांलायसिनसै ने। एथम बमा सावग्रो जासिगौमोनलै ने, बायाखै? गैया, बायाखै। मा संगिनाथ बिथों बायाखै। थिखोना लायदोलै दखानखौ। बिफां बुलाबायनाय। गया ग्रोबनि लाबोखानि ना। बैखौ सासे ओरै होलांग्रोजोबखानोसै ना? बावलांजोबखासै, ओमफ्राय ओइबासो सावसै। होमबालाय। लाइन सावजोबदो, बावग्रोजोबनानै, नङाबा दा सोरांब्रेगोन आरो। सिथावाबो बेखौ बासिनांगोन। सिथावा मोननै जाथिल'। हा मा? एबारसो लगायजेनगोन नालाय मोननै जाथिल'। औ, मोननै जाथिल'। मोनसे मोननांगौ बैखौ। सिथाव बावबाय लोगोफोर, दहाय मागिना मोननायखौ। एरसोना होलै, एरसोनानै सिङाव। सिङाव होनोसै। सायाव होगोन। जाफानायनि नङा होमबा? बैखौबो एरसोहर, बैखौबो जाबाय। जासिगोन दा? जरा होबानो जायो। दा मोननै जाथिल'। थ' माब्रै रोंथारै बायदि खालामखो बानायगोनब्रा। सातथा हमथारनांगौलै, सातजन लावखारफोर नालाय माबा। गैला बैयाव। ओइथिं हैबाय आसोल। आफाया अबाव थांखो? ओरै फैलाय जाना गुरा ओरै बुंनायजों जों बुंनांगोन ना। ओरै ओरै आफा, ओरै ओरै थाफै। खामबाय जोंनाव। ओरै फै, ओरै फै। मानोसै गैया नोंनालाय जै जै लाबोनि जाथों थाइगिर दन्दर आलो गोजोन रायजो मोनजाथों। मोनजासै। बेलागुर। बै होबैया थाइगिर दन्दरनि गामिनि आलो गोजोन रायजो मोनजाबाय थाथों। मोनजाबाय थाथों। जों थाइगिर दन्दराव, थाइगिर दन्दर गामियाव धोन सम्फथि फैबाय थाथों। जै बै होबैया। बमाखौ सावनानै गोजानाव गारहर सावनानै थम बिलागुर मोसानै बुगोन दानसे खावसे बुरिफोरनि मोखांसै। जों गामिया मालाय माखायाव रां दाहार लायनो दारांथों। जों गामिया मालाय माखाजों दाजेंथों दाजेंथों। ओइ बुंनायथिं खेबो एसे बुंनायथिं। बाख्रि बाख्रि मोनथों। मोनथों थम बिलागुर। गामिनिया सेंग्रा सिख्ला गासिबो साख्रि मोनजोबथों। जाफुंथों। लेखा गोरों जाथों। बै होबैया गासिबो सानै जाफुंथों। बै होबैया। गामिया मालाय माखाजों दाजेंथों। दाङरिया बै होबैया। प्लारसो नुजोबबाय जालानो नै। साख्रि बाख्रि मोनथों। बै होबैया। थागिदुं गामिनिया गासिबो साख्रि होसोनाय जाफुंथों। जाफुंथों। बै होबैया। गासिबो सानै जाफुंथों। बै होबैया। बेरखोनलै। आफाया अबाव थांखो? ओरै फैलाय जाना गुरा आरो बुंनायजों जों बुंनांगोन ना। ओरै ओरै आफा ओरै ओरै थाफै। नै नै मोनसे मोनसे। ओरै फै ओरै फै। या नोंनालाय? जै जै लाबोनि। जाथों। थाइगिर दन्दर आलो गोजोन रायजो मोनजाथों। मोनजाथों। बेलागुर। जै। बै होबैया थाइगिर दन्दनि गामिनि आलो गोजोन रायजो मोनजाबाय थाथों। मोनजाबाय थाथों। जों थाइगिर दन्दआव थाइगिर दन्द गामियाव धोन सम्फथि फैबाय थाथों। जै बै होबैया। बमाखौ सावनानै गोजानाव गारहर सावनानै। थन बिलागुर मोसानि बिगुर दानसे खावसे बुरैफोरनि मोखांसै। जों गामिया मालाय माखाजों दाजेंथों दाजेंथों। ओइ बुंनायथिं खेबाय एसे बुंनायथिं। मोनथों थम बिलांगुर। गासिबो साख्रि मोनजोबथों। जाफुंथों। लेखा गोरों जाथों। बै होबैया। गासिबो। सानैया जाफुंथों। बै होबैया। बैखौ बै जिगाबखौ एसे ओरै एरना हरनो मोननांगौमोन गन गोलाव लायनानै। जासै बै होबैया। बेमार आजार बायदिसिना फैगोन बिदेशनिया दिनै। 가창태 가랑칼 우라네 베지 우레랑 사우소건 보내야 암철 마헤리야 야채 खोनाब्रा